गोजोनथाव खौरां गहपुर बड' हाई स्कुल थिनियालियाव माफिया ट्रिप स्ट'र गंसे जि दखान खुलिदों। नोंथांमोननि लुबैनाय बायदि खम बेसेनावनो गानग्रा जोमग्रा मोननो हागोन। उन्दैनिफ्राय लानानै गेदेरसिम हौवासा जा हिन्जावसा जा एभेलेबल दं। नोंथाङा जुदि आखायाव खम फैसा दं सिन्था खालामनो गोनां गैया। अब्ला माखौथो गोबाव खालामबाय थाखो नोंथाङा थांदो माफिया ट्रिप स्ट'रआ नोंथांमोननि सुबिदानि थाखाय लानानै फैदों खम बेसेनावनो स्टाइलिश गानग्रा जोमग्रा। बिदिब्ला फैदो लांफैदो आरो नोंथांनि फेमिलिखौ खुसि खालामदो। एड्रेस गहपुर बड' हाई स्कुल थिनियालि रड 2 फ्लोर कन्टेक्ट नम्बर 7099831316।